बैसागु फोरबो जोबाखै दिनैसिमबो रंजाखांदों रंजालि बैसागु बोथोराव सेंग्रा सिख्ला बोराय बुरै। बिब्दिनो गुदि बाथौ आफादजों गनायजानाय श्री श्री जय बिराट महामाया मन्दिराव दिनै अरायथा मन्दिरनि खुन्थिया गायसननाय हाबाफारिजों लोगोसे रंजालि बैसागु बिदाय फोरबोआव बाहागो लादों बिटिसिनि एम उकिल मोसाहारि। क'क्राझार जिल्ला कसुगाव ब्लकनि सिङाव थानाय चाहा गंनिया थिथागुरि गामियाव श्री श्री जय बिराट महामाया मन्दिर गुदि बाथौ आफादनि अरायथा मन्दिरनि थाखाय दिनै खुन्थिया गायसनना होयो बिटिसिनि एम उकिल मोसाहारिया। मख'नो गोनांदि 1998 मायथाइयाव गायसनजानाय बे मन्दिरा दिनै 24 बोसोर जाबाय। बे मन्दिरनि खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन फारियै मिरु दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि आफादगिरि श्रीमती रक्निमा बसुमतारी, मिरुगुरि आफादनि फोसावथिं नेहाथारि संराजा नार्जारी, हेमन्द्र मोसाहारि, आफादगिरि रामफलबिल दखरा गुदि बाथौ आफाद, अनजय कुमार ब्रह्म नेहाथारि दतमा दखरा गुदि बाथौ आफाद, राजु नार्जारी दुलाराय बाथौ आफादनि आफादगिरि बिब्दिनो गोबां मेलेमजिबिफोरा बाहागो लादोंमोन। बे खुन्थिया गायसननाय हाबाफारिजों लोगोसेनो बैसागु बिदाय फोरबो फालिनायबो लानाय जादोंमोन। मख'नो गोनांदि 1998 मायथाइयाव गायसनजानाय बे मन्दिरा सानफा एफा बिमा दुर्गानि अननायजों लासैनो बे मन्दिराव धोरोम सिबियारि रायजोफोरा बांबोनो हमबोयो। लोगोसे गोबां बायदि बायदि थासारिनि बेमारजों भुगिनांनाय बेमारिफोरा बे थानसालियाव फाहामथाय लानानै हामबोनो हमबोयो। बिब्दिनो सोरहाबा गथ' बानो रोङैफोरा बे मन्दिरनि बोर लानानै गथ' मोनदों होनना थानसालिनि बिगोमाया मिथिहोयो। आरो सोमोनांथावना बाथ्राया बेनोदि थारैनो आइ आफा अबंलावरिया जोंनि गेजेराव मोगथां महरै नुजाथिदों होनना बे मन्दिरा रोखा फोरमायदों। मानोना मन्दिरनि जोनोम जानाय 4 बोसोर उनाव 2005 मायथाइनि जानुवारि दाननि 20 अक्ट' बिस्तिबारखालि मोनाबिलिनि 11.5 रिंगायाव बिमा दुर्गाया हा सिंनिफ्राय गावनि समायना असे महरखौ मोगथाङाव धोरोम सिबियारि रायजोफोरनो बयनोबो रोखा खिन्थानानै होयो। बे सावगारिया नोंथांमोननो फोरमान दिन्थिदों। लासै लासै बिब्दिनो बिमा दुर्गानि बोर मोननानै गोबां सुबुङानो बे मन्दिरनिफ्राय बेमार आजार जानायनिफ्राय दिनैसिमबो रैखा मोनदों होनना बे मन्दिरनि बाथौ धोरोम सिबियारिफोरा फोरमायदों। बे समाव मन्दिरनि खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानानै एम उकिल मोसाहारिया मा फोरमायदों फै मिथिनानै लानि। खोब गोजोनथाव बाथ्रा थिथागुरि गामियाव बिमा दुर्गा देबीनि थानसालि गायसननाय लोगोसे जोबथा बैसागु बिदाय होनाय मोननै हाबाफारि बेयाव गोबां रायजो राजा फैदों आरो बेनो फोरमायदों जे जोंनि बर' माहारिया धोरोम आरो खौसेथिखौ लुगैयो आरो धोरोम फुजिनानै भगबानखौ बयबो जाहाथे बे थानसालिनिफ्राय बयबो दर्शन जानो मोनो आरो जोबथा बैसागु बिदाय होनाया बेनो जों बयबो गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायदों आरो बेयाव जों बयबो रंजा बाजायै दिनैहाय बे बैसागु बिदायखौ होनो नागिरदों आरो होदों। दा ओंखायनो जोंनि ओनसोलाव गोजोन आरो थासारि फैथों, खौसेथि फैथों, बाव बेमार आजार दाजाथों, जोंनि बिटिआर हालामाव खैफोद आफोद दाजाथों आरो आं बेखौनो खावलायो। जोबोद मोजां मोनसे बेनो मोनसे मोजां बाथ्रा जे थानसालि गायसननाय आरो बिदिनो जोंनि बाथौ सिबियारिफ्रा जाय जेरैखि धर्मआव थाथों मानो बाथौ सिबियारिल' नङा धर्मखौ मोजां मोजां फुजिथों, नियम खान्थिफोरखौ मोजां मोजां फालिथों। खारन भगबाना जोंजों सब समाय थायो। जाय मोजां फोथायनानै फुजा खालामो बिसास खालामो बेजों भगबाना सब समाय थायो आरो जाय असैथोयै थाङो भगबाना बेजों थाया होनो। दा ओंखायनो आं खावलायो बे थिथागुरि गामियाव बे ओनसोलनि रायजो राजा बिराद सोद्रोम आरो धर्म सिबिसुला आरो बिथांमोना धर्मखौ फोथायो आरो बिदियैनो बे ओनसोलाव सान्थि फैगोन, सान्थि फैथों, खौसेथि फैथों आरो जौगाथों। दिनैनि जेनोखि हाबाफारि बे हाबाफारियाव जेनोखि थांखि लादों बे थिथागुरि गामिनिनो श्री श्री जय बिराट धामनि थानसालिनि गोदान खुन्थिया गायसननाय आरो लोगोसे बिथांमोनहा लाबावदों जे बैसागु फोरबोखौ बिदाय हरनाय। दा बेवहाय आङो फैनानै जायनोखि रायजो राजाफोरनो बर' हारिनि आसार नेमखान्थि बे आसार नेमखान्थिखौ रायजो राजाफोरनो गेबेङै सुंद'यैब्लाबो बुंनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो जोंनि जेनोखि बिथांमोनजोंनो हांख्राय हरजानानै लाबोजानाय
आलासि बिथांमोनाबो माखासे बाख्नायथाव बाथ्राफोरखौ बुंनानै गोजोनग्लाय होनो हादों रायजो राजाखौ। बे हाबाफारि गेजेरजों बाथौ सिबियारिफोरनो मा मिथियो बेफोरबायदि हाबाफारि बेफोरखौ जोंनि बर' हारिनि गेजेरावनो फैफाखानाय मोनसे हारिमु आरो बे हारिया बेसेबांबा गोजोर बे मुलुगाव गोदो गोदायनिफ्रायनो राव हारिमु आसार खान्थि खोब आदर्श भाबै सोलिबोबाय थानाय हारि। नाथाय जोंनि हारिनि गेजेरावसो बेफोरबायदि माखासे आसार नेम खान्थि राव हारिमुखौ एसे दैदेननायाव बा लाबोलायनायाव एसे गुलुं गुजुंखौ नुनो मोनो। बाथौ धोरोमनि सिबियारिफोरखौथ' बुंनो थाङोब्ला जोंनि जेनाखि बाथौ धोरोम होनोब्ला बे मुलुग संसाराव बर' हारिया जेब्लानाखि आफा बोराइ बाथौजों सोरजिजादों बे समनिफ्रायनो बर' हारियाबो मोनसे सोदोमस्रि गोनां सोदोमस्रिखौ गिबिसिन मोनग्रोदों होनब्लाबो बुंब्लाबो भुल जानाय नङा बा दस जानाय नङा। मानो होनोब्ला असभ्यनिफ्राय सभ्यतायाव फैनो हानाय हारि होनोब्ला पृथिबीराव एकमात्र बर'। जेब्लानाखि किरात राजा दंमोन बे किरात राजाया जेब्लानाखि रायजो खुंबाय थानायाव बर' हारिफ्रा सोदोमस्रिखौ मोननो थाखाय बा सोदोमस्रि गोनांखा हिसाबै जों एम्फौनिफ्राय खुन्दुं बरननानै गावनि लाजिनायखौ फांथेनो हानाय जाथि होनोबा एकमात्र पृथिबीराव बा मुलुग जानाय नङा बा दस जानाय नङा। मानो होनोब्ला असभ्यनिफ्राय सभ्यतायाव फैनो हानाय हारि होनोब्ला पृथिबीराव एकमात्र बर'। जेब्लानाखि किरात राजा दंमोन बे किरात राजाया जेब्लानाखि रायजो खुंबाय थानायाव बर' हारिफ्रा सोदोमस्रिखौ मोननो थाखाय बा सोदोमस्रि गोनांखा हिसाबै जों एम्फौनिफ्राय खुन्दुं बरननानै गावनि लाजिनायखौ फांथेनो हानाय जाथि होनोबा एकमात्र पृथिबीराव बा मुलुग संसाराव बर' आरो बड'स जों बुंनो थांबा मंगलियन गस्टि आरो लोगोसे माइरंखौ इंख्रि जानो रोंनाय हारि होनोब्ला एकमात्र बर' हारि। बेहायनो जोंनो मिथिनो मोनदों बे पृथिबीराव जोंहा सोरबा जोंखौ दैदेनग्रा जोंखौ खांग्रा जोंखौ बाग्रा मिथिनो मोनै नुनो मोनै दांनो मोनै निराकार जों जेखौ सिबिदों बे सिबिनायानो जाहैबाय बाथौ आफा बोराइ बाथौ महाराजा नबा राजा। बे नबा राजानि मिनिङानो जाहैबाय जोंनि बर' हारिनि न'खराव न'आ अरायसम गंबा थायो। बेनि थाखायनो नबा राजा आफा बोराइ बाथौ महाराजा होननाय जायो। दा ओंखायनो जोंनि बाथौ धोरोमा गोदो गोदायनिफ्रायनो फैफाखानाय बर' हारि उजिजेननायनिफ्रायनो बाथौ धोरोमा फैफाखानाय होननानै आं बुंनो हायो। बिनि थाखायनो जोंनि बाथौ धोरोम सिबियारिफ्रा बेफोरबायदि माखासे धोरोमनि बेलायाव सरसा गैलाया, धोरोमनि दैदेनगिरि गैया, धोरोमनि दैदेनगिरिनि आंखालाव माखासे बुजिनो हायियाव जोंनि बर' हारिफ्रा गुबुन धोरोम फारसे डाइलुट जालांदों, गुबुन धोरोम फारसे थांदों। दा गोथौयै बुंनो हायै मिथिनो हायियाव बिथांमोना हयथ' थांदों। जोङो जुदि दिनै दुलाराय गुदि बाथौ धोरोम आफादा खौसे साफ्रोमखौबो बर' हारिखौ खौसे खालामनो जों अरायसम नाजायोब्ला आरो नाजालाङोब्ला इयुन जेनेरेसनाव गासिबो जोङो बर' हारिया दुलाराय गुदि बाथौ धोरोम बा बे बुलि बिदान बाथौ धोरोमानो जाफिनगोनखौ आं मिजिंथियो।